Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने जोंना फिसाजोआ गाबोनजों 6 मास ग्रोब जागोन नालाय, ओंखायनो आङो फिसाजोनि मुङै माने फिसायैनो केक अर्डार हैनो नागिरदों आरो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना अननानै बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर। ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि मुथु दोङो, मुथुआ दायो फैगासिनो दं। दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। नै आरो जोंना फिसाजोआ रागा जोंसोदों। गाबोनदो 6 मान्थस ग्रोब जागोन नोङो आंनि सना फिसाजो। नै आंना मुथुआ। हेलौ लोगोफोर, मारै दं? मोजाङै दंना? बाजारसिम दान्दिसे ना? मामाया मारै सोबाय था दं? जोंजोंहाय ना लोगोफोर? गाबोनजों जोंना फिसाजोआ बेसेबां जागोन? 6 मान्थ जासिगोन लोगो। 6 मान्थ जागोन आरोना, ओंखायनो फिसायैनो केक अर्डार हैनो नागिरदों। दे बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ। मोनसे नानि दायोहाय जोङो न'आव थांफिनगासिनो, ओमफ्राय मोनाबायबो नालाय आङो भिडिअखौनो मोजाङै लानो हायासै फिसाजोनि थाखायनो। ओमफ्राय नै जों दा न'आवबो मोनफैबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव जोंखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बिदिब्ला बाय बाय लोगोफोर।